खुलुमबाय। जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो रमान्टिक सायरि नायनो गोसोबा आंनि चेनेलखौ गिबियावनो मा खालामनांगौ? साबस्क्राइब खालामनांगौ आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामनांगौ। दिनैनि सायरिखौ दैथायहरदों बिथां मोगथां इस्लारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, गसाइगावनिफ्राय। दानिया फैदो बिथां हरनाय सायरिखौ आं दान्दिसे आवरायलांदिनि। जोमैनि आन्दोआव थाखोमायोब्लाबो गावदां अखाफोरालाय समायनाखा। मेकआप फुनाब्लाबो नों अनजालियालाय इनायनो मोजांखा। उन्दुनायाव बेरायनायाव आंनि मिनिफ्लांनाय जानो हागौ नों अनजालिखौ गोसोखांनाय। फेसबुकआव स्ट'रि होस्लाबलायनो हायै रिएक्ट होनाय आंनि सानखौनो हालायै। थिं थिं सान्दुंआव बेरे जोजानाय बायदि नोंखौ गुबुनजों नुनायाव बिखाया आलौवो आंनि ओरैबादि। औवा बुरखानिलाय औवा मेवाइ सानाखैमोन आं नों अनजालिखौ जागोन आंनि बेवाइ। बिबारा बारो गोजौआव, फिथाइया थायो गाहायाव। थैगोन आं नों अनजालिखौ मोनैनि दिखाराव।